आं नोंखौ मोजां मोनो आं नोंखौ मोजां मोनो आं नोंखौ मोजां मोनो आं नोंखौ मोजां मोनो अनजाले हेलो एवरीवन खुलुमबाय आरो नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो अबाउट बड' सेलिब्रिटीज यूट्यूब चेनेलावहाय बरायग्रोनानै लाग्रोनाय जाबाय लोगोफोर। स' लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव फैदों आं दायो मोनसे शर्ट आपकामिं बड' मिउजिक भिडिअनि सायावहाय आपडेट्स लानानै। ओमफ्राय लोगोफोर ओरैनोथ' नोंथांमोना बे भिडिअनि टाइटेल थाम्बनेल आरो इन्ट्र'खौनो नायनानै एसेबाबो मिथिखाबाय जानांगौ नङा होमबा लोगोफोर। स' लोगोफोर नोंथांमोननि बयनिबो फेभरेट दायो जाखांफुनाय मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि जेसि नार्जारी बिथांनि गोदान मोनसे बड' मिउजिक भिडिअ फैनो थांगासिनो लोगोफोर। स' लोगोफोर जेसि नार्जारी बिथांनि बे आपकामिं बड' मिउजिक भिडिअनि मुं एबा टाइटेलानो जाहैबाय लाइजाम। ओमफ्राय लोगोफोर बे मिउजिक भिडिअ जों गाहाय फावखुंगुर महरै फाव खालामनायखौ नुनो मोनगोन जेसि नार्जारी बिथांखौनो आरो फावखुंग्रियाव दङ दायो जाखांफुनाय मुंदांखा फावखुंग्रि सुदेम सना रामचियारी बिथां आरो बे आपकामिं बड' मिउजिक भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों जेसि नार्जारी बिथांजों लोगोसे उषा रानी ब्रह्म बिथां आरो बे आपकामिं बड' मिउजिक भिडिअनि करिय'ग्राफखौ खालामदों लिसान रामे बिथां। ओमफ्राय लोगोफोर बे आपकामिं बड' मिउजिक भिडिअखौ जोङो बबे प्रडाक्शन एबा इउट्युब चेनेलावहाय नुनो मोनगोन बेनि बागै मोजाङै डिटेल्स मोननाय जायाखै जायनि थाखाय आं नोंथांमोनजों शेयार खालामनो हायाखै स' बिनि थाखाय निमाहा बिनाय थाबाय लोगोफोर। स' लोगोफोर दिनैनि शर्ट आपडेटआ बेनोमोन नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनदोंब्ला लाइक खालामबानो जाबाय आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय बेबायदिनो आपडेट्स भिडिअ मोनबाय थानो थाखाय। स' लोगोफोर गोजोन्थों एन्ड थेंक्स फर वाचिं।